Dolrok जों जतनो सिबुकनो तो बेलायनो किरि जाग्लायो राइट तांगै हिंके बिस गोनां सिबुकजोंनो सुगुइ रिखेनके सिनि लाकमाबो सवै थांगै मानो आबोनि बागै बाट आं नरंनो आमाहाय साखांके तामंनो जे सिबुकनो जों जेहायके किरि जागो बनि सितेबो गोबांको सिबुक सिसुंनो किरि जागो हिनै आव दलक अमो कबै कगनो सिबुकरक कुनो दिनो जोंनो सेकां सुगिया बरक जोंनो नुखांके खारै सि थांगो हाय आं नरकनि दल कक बरक एमाजिं फैक्ट दिनै आं नरकनो सिबुकनि आमाहाय एमाजिं फैक्ट रंनो सावानो जे आबोनो खोनावै नरकनि बुकुगो only थाइसा वार्ड सिनो करनाय आबोंका ओ माय गॉड फैक्ट नंबर 1 नो एयर इन स्नैक माने सिबुकनि कुनो खुनजो करै जों जतनो नागिन डान्स रकनो तो नायथक जाग्लायो राइट ते जों आगेनि सिनेमा रगो नुग्लायो जे सिबुकनो बासी बाय सुबै रिं हरमानि रक हायके सिबुक फायै डान्स खायफै मानि रक हाया दे बाट आं नरनो आमाहाय साखांके तामंनो जे सिबुकनि खुनजो चिकरि हिनके बो बाहायके बासीनि साउन्ड खोनावै फाय मोसा फायमान रखिनै तबो के नरक आनो सोंनाय इनके सिबुकनि बानियाले बाहायके बासी सुबै सिबुकनो मोसा रहिनै आं नरकनो साइरवानो जे सिबुकनि खुनजो करै बो ओनली साउन्डनि भाइब्रेशन नसि फील खलायमानो जों खोनामानि साउन्ड बो खोनावै मानिया बाट बो लो क्वालिटी नि साउन्ड नले खोनायमानो बेलायनो लो क्वालिटी नो बाट सिबुक बानिया जे साउन्ड खायमानि आबोले लो क्वालिटीया आबोनो जोंबो खोनायमानो आबागैनो आ सिबुकनि बानिया आ बासिनो सुप्रो बासिनि बुसुकनो आयांग वाइसा के गुरी रवो नरबो काहाम के फोकस खायनायदि आ बानिया बासी सुप्रो आ बासिनि बुसुकनो आमो हायके गुरी मानि नुगुइनो आ सिबुक बोबाय बाक्सा के मोसावो तामोनि हिनके आ सिबुक ओनली साउन्डनि भाइब्रेशन नसे खोनायमानो आबोनि बागै बोबोनि बडिनो कंट्रोल खालायमानिया आबोनि बागै बो बासिनि बुकुक बाय बाक्सानो यांग वाइसा के लीलागो फैक्ट नंबर 2 स्नैक ड्रिंकिंग ऑफ मिल्क माने सिबुक दूध नंगै मानो जों जतनो खोनालायका दूध नंनाय सिबुक तंगु रखिनै तै मुसु ग्वाल नक रगवो कसम के बुकु कोप्लारनि जे सिबुक फाइफायो आबोनो जोंबो नुगै मानखा आबोनो न जों दूध नंनाय सिबुक रखिन लायो हाया दे तै जों आगेनि मुभि रगबो नुखा जे मन्दिर थांगै सिबुकनो दूध खानमानि रक बाट नरक आबोनो बिलीव देखलाय जे सिबुक दूध नंगै मानो रखिनै नरक ऑब्वियसली खलायनाय बाट आं नरकनो साइरिवानो जे आबो रकनो कुनो दिनो नो बिलीव ता खलायदि तांगै हिंगे सिबुकनि कुनो दूध नंजानाय ऑर्गन चिकरै इनके बो बायके दूध नंनाय सिबुक कैसा रेप्टाइल स्पीसीज सी जे बरक बतै सी तैवो नरक कुनो दिन तो देनुखा जे बतै तैनाय प्राणी रकनो दूध नंमानि रक कुनो दिनो नो नुगला आबागै नो आमतै कौरवनो बिलीव ता खलायदि जे सिबुक दूध नंगै मानो रखिनै फैक्ट नंबर 3 लैक ऑफ स्नैक माने सिबुकनि याकुं नरक तामो वानसु सिबुकनि याकुं तंगु देना करै नरकनि बिसिंगो गोबांखौ बररवनो सानाय करै हिनै हाया दे बाट आं नरकनो सावानो जे सिबुकनि याकुं तंगो सकांगो 15 करोड़ इयारनि सकांगो बाट ताबोके बेसेबाग सिबुकनि याकुं नो एक्सटिन इंगै फाइखा जेनेटिक ते एनवायरनमेंटल सेंस नि बागै बाट जों ताबोगो नुगै मानो पाइथन रगनि वहिनके अलमोस्ट एक्सटिन के याकुं तंगमानि रग आबोनि बागैनो जों सिबुकनि याकुं नो करै हिनै मानिया फैक्ट नंबर 4 स्पीसीज ऑफ स्नैक माने सिबुकनि प्रजाति ओ दुनियावो बसे गोबां स्पीसीज नि सिबुक दं नरक साइदेमान आबोंका वर्ल्ड वो अलमोस्ट 3000 स्पीसीज नि सिबुक दंगो आरोनि बिसिंगो 750 स्पीसीज नो पॉइजनस स्नैक माने बिस गोनां सिबुक ते 250 स्पीसीज के बरक नसानो बोथार पाइमानाय जात आमहाय बिस गोनां सिबुक बाट जों तो जे सिबुकनो नुखेनो से बिस गोनां हि संगै बोथारै फाइलायो हाया दे आबागे आं नरनो सावनो जे जतो सिबुकनो नुखेनो ता बोथार दि तांगै हिंके सिबुक रगबो सिनि इकोसिस्टेम नो हेल्प खलायो तबक नरके सोंनाय इनके जों बाहायके सिबुक बिस गोनां नले सिनि नाय हिनै हाया दे आं नरनो सावानो बिस गोनां सिबुक रक हिनके always no bright इंगै तंगो ब्रक नि बफरो ब्राइट इंमानि बागै गोसोंके जग इंगै तंगो तै बिस्करि सिबुकनि बफरो हिनके थैमिरे मिरे इंगै तंगो ब्राइट इंगै तंगिया हामबाय दलकनो आनो बिदिनो पाइथाक जरा नाय तंमा बागै आंखा खलायो
Norok aneo video ni thro kisale knowledge money man kana hinai. Norok salbrum no kok borok scientific te educational amazing fact naine ni musukain ke. Aneo channel no subscribe khairi di. Te aneo video no jo to tiprasa ne oro share khairi di je mansa. Te aneo channel ketal kusi abagi norok ni support belai ke nango. Norok no belai ke no hambai.